everyone, welcome back to another vlog. नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलावहाय गोदानबा आरो आं हायना दिनै नोंथांमोना vlog start खालामनायावनो सानखादों आरो आं पुरा मिनिगासिनो आंथ' ओरैनो मिनिबाय थायो बाट बे साननैसो एसे माने गोसोआ पुरा मोजां जाना दङ आरो माने मिसआन्डारस्टेन्डिं होननांगोन जों मिसआन्डारस्टेन्ड खालामाखै बाट बिसोर रिपर्टआव आरो ओंखायनो जोङो इमारजेन्सियाव जोंनि आइ बिखुनजो आरो मादार इन ल ओमफ्राय जोंनि फंबायखौ माने एकदम हथादनो आरो एकदम ट्रेननि टिकेट खालामनानै इसोरखौ लिंहरबाय आरो मोजांनो जाबाय नङाबाथ' इसोरबो फैनाय नङामोन इदि दा जों इमारजेन्सि होननायखाय बिसोर फैबाय आरो दा इसोरो ओंखाम संगासिनो दे आं मा संगासिनो इसोर आं देखायनोसै आरो बिराद गरम जादों लोगोफोर ओंखायनो आं बारा इसिङाव एकदम हाबबाय थानो हाया दा ओरैबायदि दा देखायनोसै आं इसोरो मा संगासिनो ना दा लोगोफोर इथिं बानायगासिनो जों ना आइया बानायगोन माबा दाउ बेदर बेखौ मा दाउ होनगोन लकेलबो नङा लकेल होनजाया जेनेबा कयलार बायदिनो दा लकेल बायदिनो बिराद गोरा ओमफ्राय इथिं माबाजों थास'जों दालि संदों आरो ओमफ्राय न'निफ्राय माने गंगार दुन्दियाबो लाबोदों बिदि दाउआ एसे गिदिरमोन ना ओंखायनो बेखौ दा माने साननै जानो हागोन आरो दिनै बोथिसे ओमफ्राय आरो एसे दोनसै गाबोनफोर गोसो जाबा बा समफोर गोसो जाबा जासिगोन आरो बेबायदि दा संनो लाहार फाहार खालामबाय थादों लोगोफोर बिराद गरम जादों ना बेनिखायनो दाखालि बे फेनखौ अर्डार होदोंमोन आरो बेखौ पुरा लगायना लादों आरो किटचेनाव पुरा बिदि फैनाय होयो आरो पुरा बेखौ लगायना लादों बेनिखाय दा सान्थियै ओंखाम संनो हायो आरो बेनिखाय दा सिगांनिख्रुइ बाहाय आराम आरो बेनिफ्राय गरमा बारानो जालांबाय थादों आरो दिल्लीयाव बिराद गरम जालांबाय थादों सानफ्रोमबो बारा जालांबाय थादों आरो गरमा दा लोगोफोर ओंखामा अलमस्ट जाबायनो जोंना अनलि बेदरखौ संबानो ओंखाम जानो हासिगोन आरो ओमफ्राय दाख्लै न'निफ्राय आरो बिसोरो मैथाबो लाबोदोंमोन मैथा बे मोननैखौबो आरो गोखैखौबो गोखाखौबो एकदम गोथावनो नाजों जाबाय आरो न'निफ्रायनो ना लाबोदोंमन पामप्लेट ना बेखौबो जाबाय ओमफ्राय बिराद गोथाव बाट जों हस्पिटालाव बिराद बिजि जाना दंमोन ना साननै ओंखायनो माने भिडिअ खालामनो हायाखिसै आरो एसेबां गरमबो मोन ना आरो न'नि मानसि फैनाय जों भिडिअसो खालामगोन ना बिसोरजोंसो जों रायज्लायगोन ओंखायनो भिडिअ खालामाखिसै आरो मैथाजों ना जानायफोरखौ ओमफ्राय दाउखौथ' बेहायनो अर्डार होबाय दाख्लैथ' अलरेडि नोंथांमोन खोन्थाखादों जोङो माने न'निफ्राय बे आइया हरदोंमोन ना 1.5 किल'नि लकेल दाउ बाट फ्लाइटआ केन्सेल जानायनि थाखाय मोनजायाखिसै ओंखायनो बेनिफ्रायनो बिहरबाय आरो लकेल नङाबाबो लकेल बायदिनो गोरा आरो बयलार बायदि गुरै नङा आरो दा ओंखायनो बेखौनो आं आरो आखाइ सेन्स खालामना जानो लुगैदों ना ओंखायनो आइखौ संनो होदों आरो बे गोथाव संगोन मालाय बियो आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि माने गोदोनायाव मोनसे सेन्सबो नुनो हागौ आरो ओरैनो आं माने लाइफआव आरो फार्स्ट टाइम बेखौ गानफेरदों आरो बेखौ न'निफ्राय हरदों आरो आफाया दा बे इदिखाय आरो जेनेबा ओमफ्राय हरदों आरो आं खिन्थु लाइफआव आरो एकदम जोनोमनिफ्राय आरो गानफेराखै आरो दा बेखौ हरदों दा जेखि जाया मालाबाथ' बेफोरखौ मानिनांगौबो जायोना ओंखायनो बिदि गानना लादों आरो फार्स्टआव आखाइयाव गानदोंमोन ओमफ्राय आरो बे आखाइयाव हस्पिटालाव थांबाथ' बिदि बिपि माबा माबि मेजार खालामो ना न'आवबोथ' मेजार खालामबाय थायोना आखाइयाव आरो बिदि थांबा खस्थ' माने खुलिनोबो होनो हागौ होननानै आरो ओंखायनो गोदोनायाव गानना लादों आरो सोंदों आफाखौ जाहानि न'नि आफाखौ सोंनानै गोदोनायाव गाननो हायो ना हाया होननानै आरो हायो होनना बुंनायाव आखाइनिफ्राय सेन्स खालामनानै गोदोनायाव गानना लाबाय आरो अब्ला लोगोफोर बेदरा मोनबाय ओरैनो आं टेस्टबो खालामना नायबाय ओमफ्राय न'नि बायदिनो मोन्दों आरो लकेल दाउ जानाय बायदि मोन्दों आरो टेस्टखौ बयलार बायदि मोनाखै गोथाव आरो सिम्पोल बानायदों नालाय हाया ओंखायनो आरो आं बिराद माने एसे बोरैबा मोन्दोंमोन आरो देहाखौ ओंखायनो उन्दुनानै दा मोजां मोनबाय आरो दा ओंखामखौ जानोसै रेडि खालामबाय सब ओइथिं गाहायाव पुरा ओंखाम खुगासिनो ओइथिं बयबो आं ओइथिं दाउ बेदर ओमफ्राय मा संदों बेयो माबाजों थारुन होनो नायखौ थारुनजों ओमफ्राय दालि बेनो आरो जोंनि दिनैनि माबाया लान्च दाख्लैथ' न'निफ्रायथ' मोनजायाखै फ्लाइट केन्सेल जानायनि थाखाय दा बेखौ दिल्लीनिखौनो जाना नायनोसै आरो दिल्लीनि लकेल दाउनो आरो दाम गोसा लकेल दाउ लोगोफोर जोङो दा मोनाबिलिनि साहा लोंनो जिरायबाय
आरो नोंथांमोनाथ' जोंनि बे भिडिअनि बे फार्स्टआव इन्ट्रडाक्सननि मोनसे गान दंमोन ना बे खुगा मेथाइ होननायखौ खुगा मेथाइ बायदिमोन ना बे बैसो थासान्दियाव बैसागु खुगा मेथाइ टाइपनिमोन ना मोनसे दोंसे माबाया मेथाइआ ओमफ्राय बेखौ सोंबाय थायोमोन ना नोंथांमोना गाना बिराद मोजां जादों आदा बाजै बिदि होननानै आरो सोर खनदों बिदि बिहरबाय थायोमोन ना दा बे खनगिरियानो आरो बे जोहोलावनि आइ आरो इथिं दङ नैबे आइयानो खनदोंमोन आरो जिहेतु बे आइया माबानि रेडिअ' आर्टिस्टमोन ने रेडिअ' एन्ड टिभि आर्टिस्टमोन आरो आइया बे आइयानो जाबाय बिमुला बर' आरो आइनि नामा सोरबा बे आइयानो ओमफ्राय मा होनो आवगायनि सोरबा जायफोरा जेनेबा सिनियर बिथांमोना सिनायनोबो हागौ दाथ' गोदान जेनेरेसनाव जिहेतु आइया ओंखाराखैबो दा सब मदार्न जाजोब्बाय नालाय इउटिउब माबा माबि ओंखायनो दा समबो सोलाबा ओंखायनो दा खनला आरो गेजेर स्टेजफ्राव खननो बिनो आरो आइयानो खनदोंमोन आरो बे मेथाइखौ ओमफ्राय जों साहा लोंगासिनो बे जाबाय जोंनि फंबाया बेफोरखौ आवगायाव नुखादों बेनो आरो बिदिनो आइनि जेनेबा बिदि गोबां माबा माबि केसेट दङ सिगांनिनो आरो सिगांनिफ्रा दरायनि भिडिअ एलबाम बानायामोन सिगाङाव अनलि केसेटल' बानायोमोन मा होनो बेखौ दिन्थिखानाय नामा केसेट आरो बे भिडिअ एलबाम बिदि बानायाखैमोन आरो बेनिफ्राय इउटुबावबो बिदि आपल'ड खालामाखैमोन सिगाङाव आरो खमसे खम 10 बोसोर सिगाङाव बहुद दङमोन आरो गावनिनो केसेट दङमोन जायफ्रा क'क्राझारनि बे आर्टिस्ट एस'सियेसनाव दङ अल मेम्बारफ्रा बिसोर सिनायगोन आरो बिमला बर' होननानै सिनायगोन आरो बेनिफ्राय दिरेश्वर बर' होननानै जोंनि आफानि नाम आरो सानैबो बिनि मेम्बारमोन आरो दाबो मेम्बार दाबो सिनायगोन आरो बिसोरो रेडिअ' एन्ड टिभि आर्टिस्ट आरो मोननैबो आरो टिभिआवबो ओंखारोमोन रेडिअ'आवबो आरो आवगायावथ' जेनेबा दाबो खोमा बै 4 बाजियाव जे रेडिअ'आव दामोना अल इण्डिया ना मा रेडिअ'आव बेफोराव मालाबा होनो हागौ आरो मेथाइफोरखौ दाखालि बैसागुआव लोगोफोर बारहुंखा फैदोंमोन बेहाय बारहुंखा फैनानै जोंना सबाय बिमानि बिफांखौनो एकदम उल्थां फाल्थां खालामनानै गारलांबाय ओइनो दा ओरैबायदि अबस्था जाना थाबाय नै बिलाइयानो गैला दा ओइथिं नै गांसे गांनैल' थाबाय नै बिलाइ अखा बेस्रा नायलायनो पुरा सिमब्रे खालामना गालांबाय आरो बारहुंखाया ओइथिं नुदोंना ओइथिं बिलाइया ओइथिं गोलैगासिनो दिनैथ' बिराद गरममोन ना ओमफ्राय दा बे अखायाथ' बारा हायाखिसै ओमफ्राय बारासो बारा बारदोंमोन ओमफ्राय दा एसे थान्दा जादों आरो बोथोरा पुरा गोसोम जागासिनो दा बेखौ जोहोलाव थिग खालामगासिनो भिन्दि बिफाङा थिगानो दङ ने भिन्दिया थिगानो दङ बाखिनि सबाय बिमायासो बिलाइफ्रा एकदम अबस्था गैला लावआबोथ' जेबो जायाखै ने लाव माने जोगोनारा मोजाङैनो दं जुदि अखा हाबाय थाबा एसे मोजां आरो थान्दा ना बे नङाबा बिराद गरम जादोंना आरो बे आइमोनखौ ओमफ्राय जोंनि फंबायमोनखौथ' जों थानाय न'आवनो इसोरखौ थानो होदों ओमफ्राय इसोर कमफर्टेबल मोनाखै थायाखै आरो बेहाय ओमफ्राय बे मोनसे हलावनो दङ आरो बेहाय फेन गंनै दंना स्टेन्ड फेनबो ओमफ्राय सिलिं फेन थेवबाबो गरम ना दिल्लीयाव ओरैबायदि सहायनो हायै बायदि गरम थेवबाबो इसोर बेहायनो दङ आरो बेबायदि बोथोरा एसे थान्दा जाना थाबाथाय इसोरबो उन्दुनो मोजां मोनगोन थानो मोजां मोनगोन आरो Amsu ada be sendak nama hanya ratani flat mana hospital थांबा गाननांगौ होननानै आरो order होदोंमोन दिनैसो मोनफैबाय ini माबायदि नुदों गाननो बिराद मोजां आरो एकदम गाननाय बायदि मोना आरो पात्ता मोना नैबे बारा लांलायाखै 499 ना बेसेबां लादों आरो नैबे बाटानि आंथ' सब बाटानिनो गानो ना नैबेखौ आरो बिथिं जोहोलाव ओंखाम संगासिनो लोगोफोर जोगोनारजों आलु दं जोगोनार आलु बेनिफ्राय बे मा होनो हारागै दाउ बेदर दहाय हारा संनाय जाबाय सानाव
दहाय माबायदि मोनखो बेदरखौ Mana? न'नि बायदि मोनदों ने Ini bisa na, nami be Local. bisa na, remen ada. Kan tengah, angpas tau be ke dau ke, gota gota na bidang ada sih. Only? Mana gangkong ada bibu ku sama kamna na bisa rote mana ada. Itu lagu na be saw bay di saw. Itu kau nu kerja dengan itu. Sama sama dengan. Itu ai mana bay zo ini na video naik betul ada. YouTube naik ni renga, gadan mobile bay na ada mana ada. Kebanyakan ada mana ada YouTube naik ni renga na, ini kai YouTube ku kurang bay ada ada mana bisa naik nanggo. pura video naik kan Boro video berke pura jika kita deng, dah pura naik betul ada.